हाय, मा दि नस्टालजिक भिउ समनि मोनसे जिउनां सावगारि। खाथि फुटदुरुं लामानि फागुन दानाव आं उन्दै समाव आइनि उन उन आरो मालाबा आखायाव हमनानै थाबायलांदोंमोन। आगानाव आगान होनानै आइजों गेलेदोंमोन। थारैनो मा एसे दि मिलौहाब बुब्लिमोन। भयंनि बै खायमा बिसम्बिया सानखाङोब्ला गोसोआव फैयो दिनैबो। मालाबा लोगोफोरजों लोगोसे फुख्रियाव बाज्रुमदोंमोन, मालाबा हाखराव बोरसि बोनानै न'आव ना लाबोदोंमोन, मालाबा सोरबा लोगोनि लांगोनायाव समरा समरि लोगोफोरजों मार्बल गेलेदोंमोन। आखायाव बाथुल लानानै लोगो नांना मालाबा बारिनि औवा सुबा सिं सिं गिदिं गिदिं दाउ दाउसिन गाबबाय बायदोंमोन आरो मालाबा बैग्रि बिफां गुदियाव थांनानै थब्लैसिना जादोंमोन गुबुन गुबुन बैग्रि फिथाइ। थारैनो सानना नायोब्ला बेसेदि आमायनाय गोनांमोन उन्दै बोसोरनि बे हौवासा समा। मालाबा मालाबा खमलायलायदोंमोन लोगोफोरजों थै थां आरो मालाबा गोरोबलायफिननायनि लोगोसे दैमा दैसायाव ना खांख्राइ साम' हमनानै न'आव लाबोदोंमोन। आइनि आरो आदाराव बोथिसे। अब्लाबो थांदोंमोन फरायसालियाव सानफ्रोमबो सोलोंथाइ लानो। बेसेदि समायना रमायनामोन बारलांनाय जोंनि उन्दै सम। दा जेन बयबो नुफा माफा मोनसे सिमां आरो मोन्दांथिनि मोनसे जिउनां सावगारि। गोजोन्थों।